खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 मे शनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय मोजां सान, गोदान खाबु मोननायनि मिजिं दं। वृष राशि। नोंथांनि आयआ बांनो हागौ, रांखान्थियारि थासारियाव जौगागोन। मिथुन राशि। खामानिफोरखौ सोलोजों मावनांगोन, बाथ्रा रायज्लायनायाव सांग्रां जा। कर्कट राशि। नखरनि सोद्रोमाफोरजों मोजां सम बारहोनो हागोन, सोरजिलु खामानियाव गोसो होगोन। सिंह राशि। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन, जिउ राहायाव गिदिर जाफुंसारनायनि मिजिं दं। कन्या राशि। जिउ राहायाव समानथि लाखिनो गोनां जागोन, खामानिनि फारसे गोसो होनाया नोंथांखौ मदद होगोन। तुला राशि। नोंथांनि भाग्यआ मोजां, दावबायनायनि खाबुफोर दं। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबगोन, बिजिरनो हानाय गोहो आरो साहसनिफ्राय गिदिर जाफुंसार जागोन। धनु राशि। रां रुफानि सायाव सांग्रां जानांगोन, सावस्रिनि सायाव गोसो हो। मकर राशि। साना बाहायथाव आरो दिदोम जागोन, खस्थ' खालामोब्ला जाफुंसार जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा फोथायनायनि सायाव आंखाल मोनदांनो हागौ, खामानिफोरखौ मोजाङै थिरांथा लानांगोन। आरो मीन राशि। सोरजिलु हाबाखौ बाख्नायनाय जागोन, समाजारि हाबायाव सांग्राङै थानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।